हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोनाखि एमए पास एमकम पास एमएससी पास बिटेक पास जानानै कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर पस्टनि थाखाय साख्रि नागिरगासिनो दङब्ला बिदिब्ला बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोरै मोजां खौरां लानानै फैनाय जादों। स' बिदिब्ला जुदि नोंथांमोना एसिस्टेन्ट प्रफेसर पस्टनि थाखाय साख्रि नागिरगासिनो दङब्ला बेनि थाखाय नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन। बेनि थाखाय बबे कलेजनि थाखाय नोंथांमोना इन्टारभिउ होनो नांगोन, सेलारिया बेसेबां थागोन आरो बेनि थाखाय एप्लाइ माबोरै खालामनांगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। स' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाटासिपुर कलेज थिंजायनिफ्राय बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारनानै फैदों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाटासिपुर कलेज डिस्ट्रिक्ट सनितपुर आसाम। बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों जायफोर बिथांमोनाखि एमए एमकम एमएससी बा बिटेक पास जानानै एसिस्टेन्ट प्रफेसर पस्टनि थाखाय साख्रि नागिरगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। स' बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों नाम्बार अफ पस्ट आरो सेलारि, बेनिफ्राय बेनि थाखाय बेसेबां एलिजिबिलिटि थानो नांगोन बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेवहाय रोखा नायनानै लानो हागोन। स' बेवहाय इंलिश डिपार्टमेन्टनि थाखाय 2 पस्ट दङ आरो बेवहाय सेलारिया थाखानाय फोरमायखानानै होखानाय बायदिब्ला नोंथांमोना नुनो मोन्दों 13,000 पार मान्थ होनाय जागोन होननानै बुंदों। बेबायदिनो एसिस्टेन्ट प्रफेसर एडुकेसन डिपार्टमेन्टआव मोनसे पस्ट लांदां जानानै दङ, बेनि थाखाय सेलारिया थागोन 13,000 पार मान्थ। बेबायदिनो लजिक एन्ड फिल'सफि बेवहाय भेकेन्सि दङ मोनसे आरो बेनिनो सेलारिया थागोन 13,000 पार मान्थ। आरो पलिटिकेल साइन्स बेवहायबो मोनसे पस्ट लांदां जानानै दङ, बेवहाय सेलारिया थागोन 13,000 पार मान्थ। बेबायदिनो मेथामेटिक्सजों एमएससी पास जानायजों लोगोसे बिटेक थानांगोन होननानै बुंदों। बेवहाय गासै मोनसे पस्ट लांदां जानानै दङ आरो बेनि सेलारिया थागोन 18,000 पार मान्थ। केमिस्ट्रियाव एमएससी खालामनायजों लोगोसे बिटेक थानांगोन होननानै बुंदों। बेवहाय पस्ट दङ मोनसे, बेनिफ्राय सेलारिया थागोन 18,000 पार मान्थ। आरो बेबायदिनो फिजिक्सआव एमएससी खालामनायजों लोगोसे बिटेक थानांगोन होननानै बुंदों। बेवहाय मोनसे पस्ट लांदां जानानै दङ आरो बेनि सेलारिया थागोन 18,000 पार मान्थ। दानिया फैदो इन्टारभिउनि खालार थामहिनबा इन्टारभिउ प्रसेस। बेवहाय नोंथांमोननो फोरमायखानानै होनाय बायदिब्ला जे नोंथांमोननि जे इन्टारभिउ बियो फैगौ 4 मे 2022 10 AM निफ्राय जागोन होननानै बुंदों आरो बियो वाक इन इन्टारभिउ जागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना 4 मे खालार खालि नोंथांमोना बेनि जे इन्टारभिउ बेखौ होनो नांगोन होननानै बुंदों। आरो बेवहाय फोरमायखानानै होनाय बायदिब्ला नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होफानांगोन। स' बेवहाय फोरमायखानानै होदों जे नोंथांमोना गासै क्वालिफिकेसन डकुमेन्टजों लोगोसे नोंथांमोना गांसे बाय'डाटा होफानांगोन होननानै बुंदों। आरो जुदि मायाबाफोर मोनथिबावनो दंबायोब्ला नोंथांमोननो बेवहाय मोनसे फन नाम्बार आरो इमेल आइडि होनानै होदों। नोंथांमोना बे फन नाम्बारनि गेजेरजों गासै खौरांखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन, नङाब्ला नोंथांमोना बे इमेल आइडिनि गेजेरजों नोंथांमोना गासै खौरांखौ सोंनानै लानो हागोन। स' बिदिब्ला बे इमेल आइडिखौ नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनो मोन्दों। स' नोंथांमोना बेनिनो जायखिजाया मोनसेखौ लानानै नोंथांमोना कल खालामनानै नायनो हागोन। बेवहाय प्रिन्सिपाल बिथांनि मुङा जाबाय मिस माइनाव बसुमतारी, बाटासिपुर कलेज। स' बिदिब्ला नोंथांमोना गासै खौरांखौ बे फन नाम्बारनि गेजेरजों नङाब्ला इमेल आइडिनि गेजेरजों मोनथिनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि माबाफोर गोनो गोथो दंबायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दा बावगारदो।